लोगोफोर अमृत ब्रिक्ष्या आन्दलनाव बबे डिस्ट्रिक्टनि बिसिबां अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामदों आरो बिसिबां फट' आपल'ड होदों नोंथाङा माबोरैहाय चेक खालामगोन बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थालांगोन बेयाव डिटेलै मिन्थिगोन बबे डिस्ट्रिक्टनिया बबेसिम बिसिबां संख्या माने बिसिबां जन अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामदों आरो बिसिबां जना फट'खौ आपल'ड खालामदों फट' आपल'ड खालामग्राफ्रा साफ्रोमबो बे रांखौ मोनगोन नामा आरो गोबाङानो कुइसन सोंहरदों जे आंना सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामना लानाय जायाखै बा आङो बे प्लान आइडिखौ मोनाखै दा बोरै मोनफिनगोन सार्टिफिकेटखौ बोरै डाउनलड खालामगोन होननानै गोबाङानो कुइसन सोंहरदों स' लोगोफोर बिनि अपसना गैला सार्टिफिकेटखौ जों दा डाउनलड खालामनो हाला आरो लगइनबो बेयाव लगइननि अपसनबो गैला गासिबो हाइड जाजोब्बाय जास्ट नोंथाङा स्टेटासखौल' चेक खालामनो हायो बबे ग्रुपआ बिसिबां जन अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामदों बिसिबां फट' आपल'ड हरदों बिसिबां जोनाव बिसिबां हरनो हायाखै बेफोरबायदि स्टेटासखौ नोंथाङा चेक खालामनो हागोन अके लोगोफोर अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा नायलांबाय थादो नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि नोंथाङाबो मिथिगोन जे नोंथांनि डिस्ट्रिक्टनिफ्राय बिसिबां जन फट'खौ आपल'ड खालामदों बिसिबां जन अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामदों अब्ला भिडिअखौ नायलांदो लोगोफोर नोंथाङाबो जुदि बे स्टेटासखौ चेक खालामनो सानो अब्ला नोंथाङा जिखुनु मोनसे क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनांगोन अपेन खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव टाइप खालामनांगोन अमृत ब्रिक्ष्या आन्दलन बेयाव अमृत ब्रिक्ष्या आन्दलन ओमफ्राय .com लगइननि अपसन फैखागोन बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन अमृत ब्रिक्ष्या आन्दलननि बेयाव अफिसियेल वेबसाइटआ बेयाव अपेन जागोन बेयाव क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन जेरावनोखि जोङो लगइन खालामोमोन आरो फट' आपल'ड खालामनायनि बेयाव अपसन फैदोंमोन दा नोंथाङा बे थ्रि लाइनाव क्लिक खालामब्ला बेयाव लगइननि अपसन गैला रेजिस्ट्रेशननि अपसन गैला आरो सार्टिफिकेट डाउनलड खालामनायनिबो जेबो अपसन गैला नोंथाङा जि खालामबाय सिगाङावनो खालामखाबाय जादों जायाखै बे सिगाङावनो गासिबो अपसनखौ जों मोननो हाजोबोमोन नाथाय दा जायना जायाखै सार्टिफिकेट डाउनलड लानो हायाखै आफसोस दा बे अपसनानो गैला बेफोरबायदि बन्द जागोन होननानै रावबो मिथियामोन स' जेरै आपडेट होदों बेफोरबायदिनो आपडेटनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअखौ खिन्थालांगासिनो आरो फार्स्टआवनो गोबाङानो आरो कमेन्ट हरबावदों सिगाङाव मानो खिन्थायासै दासो मानो खिन्थाखो बेफोरबायदि माने गोबाङानो दुखु टेनसन जादों लोगोफोर आङो सिगाङावनो अनलाइन रेजिस्ट्रेशन बोरै खालामो बिनिफ्राय लानानै जि आपडेट फैदों आं नोंथांमोननो खिन्थादोंल'सो बाखि नोंथाङासो खामानिखौ मावनानै लानांगौ आरो बोरै मावनांगौ आं बेखौ नोंथांमोननो गाइड होबोगासिनो लोगोफोर स' आंबो मिन्थिया जे बेफोरबायदि आपडेट फैगोन बेफोरबायदि जायोब्ला बेफोरबायदि रां मोना होननानै सिगाङाव बेफोरबायदि लिरनायबो गैया स' जेरै आपडेट फैदों बेफोरबायदिनो आङो नोंथांमोननो खिन्थालांगासिनो अके लोगोफोर स' बे दिनैनि बे भिडिअआव नोंथाङा अबियासलि नायनो हागोन मिथिगोन जे नोंथाङा फट' आपल'ड खालामनाया साक्सेस जादोंबा एरियानि नोंजों लोगोसे नोंथांनि एरियायाव नोंथांनि ग्रुपआव गासिबो माने बबे ग्रुपआ जादों बबे डिस्ट्रिक्टनिया बेसेबां जादों बेखौ नोंथाङा बेयाव चेक खालामनानै लानो हागोन स' लोगोफोर बेयाव थ्रि लाइनाव आं क्लिक खालामगोन बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नैबे स्टेटिस्टिक्सआव आं क्लिक खालामगोन बे फार्स्टनि अपसनाव हमनि गाहायाव बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन जेरावनोखि नोंथाङा बेयाव स्क्रल आप खालामनानै बेयाव नायनो हागोन बेयाव डिस्ट्रिक्ट नेम ओमफ्राय टटेल रेजिस्ट्रेशन ओमफ्राय इउजार आपल'डेड माने नोंथांनि डिस्ट्रिक्टनि नामखौ बेयाव नायनो हागोन ओमफ्राय टटेल रेजिस्ट्रेशन बेसेबां खालामदों बे डिस्ट्रिक्टनिफ्राय ओमफ्राय बेसेबां आपल'ड खालामदों नोंथाङा बेयाव नायनो हागोन जेरैहाय बेयाव हमनानै ला जेरैहाय बेयाव दं बाक्सानिफ्राय टटेल इसेबां 2 लाख बेफोरबायदि 2,03,251 बेफोरबायदि रेजिस्ट्रेशन खालामदों बाट बिनि गेजेराव 1,77,401 ल' फट' आपल'ड खालामनो हादों माने 2 लाखनिफ्राय 1 लाखआल' बेसेबांबा जोनाल' माने फट'खौ आपल'ड खालामनो हादों गोबाङानो थालांदों बेयावबो बरपेटा दङ बिश्वनाथ दङ बङाइगाव दं चिरां दं ओमफ्राय जोंनि बेयाव जेनेबा आं धेमाजिनिखौ नायनि स' लोगोफोर नोंथांमोना गासिबो बेयावनो नायनो हागोन धेमाजियाव दङ 1,38,138टा जोङो रेजिस्ट्रेशन खालामदों ओमफ्राय 1,13,202आल' जोङो फट'खौ आपल'ड खालामनो हादों बाखि गोबाङानो थालांदों स' गासैबो डिस्ट्रिक्टआवनो बेफोरबायदि प्रब्लेमा जादों नोंथांनावल' जायाखै बयनावबो जादों जायनाव जादों बिथाङाबो रांखौ मोनगोन ना मोना बिनि जेबो गेरेन्थि गैया आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो ओमफ्राय गाहायाव फैदो केटेगरि वेस सामारि ओमफ्राय केटेगरि माने बबे ग्रुपआ रेजिस्टार खालामदों जेरै आंगनबादिया बेसेबां गोजान खालामदों आसाया बेसेबां खालामदों इडुकेसन पुलिस ओमफ्राय एसएससि मेम्बार्स ओमफ्राय टि गार्डेन ओमफ्राय आदार्स जेरावनोखि आदार्सआव आंबो आदार्सआव आपल'ड खालामनो हादों बारु बाट आंनाव राङा हाबनाय नङा आंबो बेखौ मिन्थिखादों मानो होनोब्ला आंनि जिथु आङो माने बै डेटआ बारबायमोन बिनि उनावसो आं रेजिस्ट्रेशन खालामदों जानो हागौ बिनि थाखाय आंनि रांखौ मोननाय नङा आरो माखासे बायदि प्रब्लेमबो जादों आङो गुबुनखौ हेल्प खालामबानो आंनिया थालांदों माने स' बेफोरबायदिनो जादों स' जेबो नङा बिनि गेजेराव टटेल माने सरकारनिसिम बे रेजिस्ट्रेशन खालामनाय नाम्बार संख्या जिथु बे आपडेटआ सौहैदों 48,57,945 टटेल रेजिस्ट्रेशन खालामनाया बिनि गेजेराव
42,65,883 आल' फट'खौ आपल'ड खालामनो हादों। नाथाय बे फट' आपल'ड खालामग्राफ्रामबो रांखौ मोनगोन नामा? मोननो हाया। मानो होनबा रेजिस्ट्रेसन खालामनायावथ' खालामदोंमोन बा फट' आपल'ड खालामनो हायैयाथ' थालांदों। नाथाय फट' आपल'ड खालामनायनि गेजेरावबो बिनिफ्राय माइनास जालांगोन आरोखि। गासिबो रांखौ मोनजोबनो हानाय नङा। मानो होनबा बै येस न'नि अपसनखौ सेलेक्ट खालामदों, सोरनाबा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक गैया, बेफोरबायदिनो माने प्रब्लेमनि थाखाय बिसोर गासिबो मोननो हानाय नङा आरो बे 42 lakhsआ। आरो जुदि 42 lakhs जन मानसिनो जुदि सरकारा 10,000 करि होयोब्ला, 100 थाखा करि होयोब्ला 42 lakhs साननानैलाय मा बेसेबां गिदिर नाम्बार बियो। बिनिफ्रायबो गोबां माइनास जालांगोन, गोबां बिजिर नायगोन बबे एड्रेसजों भेरिफाइ खालामदों, बबे फट'खौ आपल'ड खालामनायाव लकेसन GPS केमेराजों खालामदोंना खालामाखै बेयावबो चेक खालामजोबगोन। आपल'डआथ' जादों जानाया। स' बेफोरबायदिनो जोङो उन सिगां जायो आरोखि लोगोफोर। स' नोंथांनि बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो खिन्थादों जे नोंथाङा बबे डिस्ट्रिक्ट वाइज हिसाबै नोंथाङा बेफोरबायदिनो चेक खालामनानै नायनो हागोन आरोखि। अके लोगोफोर, दिनैनि भिडिअआ इसिबां, नैबे भिडिअआ इसिबां नलेज गैया, अब्लाबो नोंथाङा चेक खालामनानै एसेबाबो गियानखौ लानो हायो, जे मिन्थिना मोनो जे बेसेबां जन लाख मानसिया फट'खौ आपल'ड होदों, बेसेबां जन लाख मानसिया थालांदों। नोंथाङा सानो ना जे आंनाल' थालांदों, गुबुना जाजोब्बाय होननानै? बेफोरबायदि नङा। गोबां मानसिजोंनो लाख मानसिनानो बेफोरबायदि थालांदों लोगोफोर। स' टेनसन लानाङा। नोंथाङा बे नङा बे मोनसे ना मोनसे जागोन। स' बेयाव मोनसे मिस जालांबाय होननानै नोंथाङा सानना लानांगोन आरो। अके, अब्ला बे भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।